आलु सिब्रनि फैसा मोननांगौ जानायखाय आरो गायबावबाय गायजेनबाय लोगोफोर डायमन्ड बानलुखौ माबायदि गायो नायना लादो नै बोरै गायो नै नै ओरै नायना नै, लाखा। ओरैजाय ओरै खालामनांगौ एसे बोलो होनानै आरो ओमफ्राय दे बेनिफ्राय गायनाय समाव ओरै गायनांगौ। बिजौखौ उल्था औ। ए, साबसिन नै लोगोफोर बानलुआ थाइजेनबाय आरो नै इलाय नै बेयावबो थाइबाय। हेलौ लोगोफोर, नैबे बानलु गेजेरनिफ्राय गासैखौबो बराय हरलायबाय। जों दंफैयो दा नै बानलु फुलि नायफैदों, बानलु फुलि गायनो नागिरबावदों आरोना, डायमन्ड बानलु होनो। बानलु फुलिखौ देखायनो नाजानोसै, नायदो नै नायलांदो नै बानलु फुलिया बा बरिया गोसोम गोसोमल'खा आरोना, बरिया जाखादों नै। डायमन्ड बानलु, बानलु सिब्रु गायखांनायनि उनाव नै खावसे दंबावोमोन जोंहा गायनो, दा बानलु सिब्रु गायसिगोन, माबा डायमन्ड बानलु गायसिगोन आरोना। डायमन्ड बानलु होनो बेखौ, देग्लायसो फार्स्ट गायफेरगोन जोंबो डायमन्ड बानलुखौ। फार्स्ट माने फार्स्ट एबारसो आबाद मावजेननाया जोंबो। बानलु सिब्रुआथ' जादोंमोन जानाया बिराद बरिया जाबोगासिनोखा बानलु सिब्रुआ। आरो नैबे डायमन्ड बानलुखौ गायनो नाजाबावनोसै माबायदि जायो। मोनथाम दङ, ओइखै मोनसे दं, नैयाव मोनसे, नैबे मोनसे, नैबे बरियासिन जादों आरोना, गोसोम गोसोमल'खा फुलिया। नै नै फुजेनबाय बिथांमोना बानलु फुलिखौ, डायमन्ड बानलुखौ गायहैजेननोसै। बरिया गोथां गोथांखालै। नोंना बाहागा फानगोन दा? सोरनोबाफोर नांगौबा नै बेसेबा बुरजा मोनलांगोन फानोनो। फांसेयाव 2 खरि दै, फांसेयाव 2 दा? फांसेयाव 2नो, सोरनोबा नांगौबा गायहैनायनोबा आरोना। आइया खै जुथाल जायो मिथिगोन ना होमबा बिगायाव बेसे थाङो। नै लोगोफोर बेयावनो गायनो नागिरदों जों, नैबे प्लास्टिक खोंनाय खोंनाय नुनायाव। ओरैजाय बानलु सिब्र थाबाय खावसे, ओरैजाय ओरैजाय बानलु फिसा थासिगोन, डायमन्ड बानलुआ थासिगोन, आरो हरै खर'खै डायमन्ड बानलु थासिगोन। मानसिफ्रा दाबो फैलाजोबाखै आरो जोंना ना लोगोफ्रा साथामल' दाबो, ओंखाम जानो थांनायफ्रा दाबो फैलायाखै, मोनजायाखै खोमा दाबो ओंखामखौनो, बेखायनो दाबो सफैयाखै। 2:30 बारलायलांबाय। नै गायजेनबाय लोगोफोर डायमन्ड बानलुखौ माबायदि गायो नायना लादो नै। दे गायनानै देखाय एसे, बिजौ खेबस'लायनांगौ आरोना जौद्रायनोबा, माने बारजों बुख्लेङोना गोजौ गोजौ गायबा, ओंखायनो बिजौ खेबस'लायनानै गायो आरो। खेबसेनो माने गोजौद्राय जाबायलै जोंना। गोजौद्राय जाबायना? दे। बुस्थुआ गोजौद्राय जादों, ओंखायनो खेबस'नांदों। ओरैबो गायगासिनो आरो फैबावनांगौमोन मानसिफ्रा दाबो सफैजोबाखै। ओरै खावसे गायबाय, ओंखाम जादों, जाखाङाखै दाबो। दै लुलायनाय जाबाय दै, हाया गोरानद्रायनो दै लुनानै गायबाय नै आरो नै। दे गायनानै देखायदोब्रा। नै नै ओरै गायनांगौ। र' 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 खाथियाव लांनां दे, बोरै बोरै बुरलुनानै खिन्थानाय एसे। र' बेखौ खेबस'नांगौ र' इयाव। नै माबोरै गायो नै नै ओरै नायना नै लाखा। ओरैजाय ओरै खालामनांगौ एसे बोलो होनानै आरो। ओमफ्राय दे। बेनिफ्राय गायनाय समाव ओरै गायनांगौ। बिजौखौ उल्था। औ। ए, साबसिन जायो गाबोनो जाहैदों। थांगोन बियो थारमाने। नै 400नि बारा जाबायानो एफा गुसेबावनो। 400? 400 दाल जाबाय ओरैजाय खावसेजों, आरो ओरैजायबा 600-700 दाल थांनो हागौ, 800आनो मथा मथि। 1000 दाल ना? हा? बे साखा गोनां सियारा। नोरै नै लोगोफोर थाबावलायबाय गायनो, प्लास्टिकआनो गैलायला। दुखिया मानसिफोर बारा बायनोबो हाया। आरो नेबावदोलाय, बिराद गोजानावसो लायनांगौ प्लास्टिकखौबो खोबग्राखौहाय। मथा मथि 12थासो नांगौ, 12थासो जाहैखायो फुङाव थांबा, प्लास्टिक लायनो थांबाथाय। गांनै नांबावगोनसो, नैयाव गांसे आरो हैखै गांसे नांबावगोनसो। गायगासिनो गायग्राफ्रा एकदम। हनै माथो बानलु फुलिया ओरैबो जि बुरजा दं दे, साबायखादोंमोनब्रा। नै मोसालायबाय मालाय, बानलुनि थाखा मोनसिगोन ना। नै नै बे सिब्रनि मोनजेनसिगोन ना, खुसियानो जोबला। बानलु सिब्रनि फैसा मोननांगौ जानायखाय आरो गायबावबाय। ओंखायनोथ' नै लोगोफोर, बानलुआ थाइजेनबाय आरो। नै इलाय नै बेयावबो थाइबाय। बानलुआलाय बिराद बरिया जादोंमोन दाखालिसो, बारासो एसे हामा खालामलांबाय। नै ए। बिबाराथ' लाखाजोब्बाय गासिबो। मथा मथि सप्तानैनि उनावहाय मोनसिगोन। दुरुङा हास'बाय। थोनथोनद्राय होदों। बे खेवना नैबे बायगोनसो। फिथाइ मोनजेनबायानो आरो, नुजेनबाय, थाइजेनबाय। सप्तानैसोनि उनाव मोनसिगोन। नैयावबो लाबाय नै, बिबाराथ' बारखाबाय, फिथाइयाबो थाइजेनबाय। अबेबा अबेबा नै फिसा।